सासे सुबुङा बोरमा आरो गय आबाद मावनानै बेकार थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानो हादों। आथिखालाव सरखारि साख्रिजोंल' नङा, आबादनि जोहैबो गावनि जिउ राहाखौ दाना लानो हायो। नंगौ, दारागावनि दादु बसुमतारिया बोरमा आरो गय आबाद मावनानै बेकार थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां बिदिन्थि जानो हादों। जाय समाव गोबां गोरों गोरा लाइमोनफोरा सरखारनि साख्रि नागिरनानै गावखौ हांखुर जादों, बे समावनो सासे आबादारिया बोरमा फिसिनाय आरो गय आबादजों गावनि थांना थानायनि जिउ राहा खालामना लानो हानाया गोबां बेकार लाइमोन एबा खामानि गैजायै सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां बिदिन्थि जानो हादों। बिथाङानो जाबाय बाक्सा जिल्ला भारत-भुटान सिमना ओनसोल दारागावनि थागिबि दादु बसुमतारि। बिथां दादु बसुमतारिया 7 बोसोर सिगां गुबुननिफ्राय मानैसो बोरमाखौ लाबोनानै फिसिजेनदोंमोन आरो इयुनाव गुबुनफोरा बुंनाय बायदि गोजौ जातनि जोलै लाबोना क्रस खालामो आरो आथिखालाव दादु बसुमतारिनि फार्माव गासै मा 50सो जौगा जातनि बोरमाफोर दं। मख'नो गोनांदि बिथां दादु बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला बोरमा फार्मनिफ्राय बिथाङा आथिखालाव बोसोराव 2,50,000 रांनिफ्राय 3 लाख रांसिम आरजिनो हायो। बेजों लोगोसे गय आबादनिफ्रायबो बोसोराव खमैबो 5 लाखसो रां आरजिनो हायो होनना बिथाङा फोरमायदों। थारैनो बिथां बोरमा फार्म आरो गय आबादनि जोहै गावनि थांना थानायनि जिउ राहाखौ दिहुनना लानाया खामानि गैजायै बेकार लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां बिदिन्थि महर मोनदों। दादु बसुमतारि, इयो दारागाव, बाक्सा। आङो बोरमाखौ 6-7 बोसोरनि आगोलनिफ्रायनो लादो लानायालाय, ओमफ्राय 12-13तासो दं बिमाया। बिदिनो मोजां जातनि वान लाबोनानै क्रस बानायनानै एसे मोजां लाइनाव फैदो आरो। मा जातनि बोरमाफोर दङ? आंनाव दा सिर'हि दोङो, जमुनामुखि दोङो, ओमफ्राय लकेल दोङो। जि बोरमाफोर, बेनिफ्राय नोंथाङा बोसोरसेयाव बेसेबांसो माने रां खामायनो हायो? 2 लाख 2.5 लाखसो, मथा-मथि 3 लाख फैयो बोसोराव। बेनि बादैबो नोंथाङा मा आबाद मावो? आङो गय दोङो, आनारस दोङो। जिखिनि गय, बेनिफ्राय बोसोरसेयाव बेसेबांसो रां मोननो हायो? गयाव 2 लाखा फैयो। बिदिनो 20-30 फैयो खोमा। बोरमा फिसिनाया ओरैनो मानैसोल' बायदोंमोन आङो, बेफोरनि फिसायानो बारायलांदो, ओमफ्राय उनाव 10-12ता जाहैदो। ओमफ्राय वानखौ मानसिफोरा होननायलाय वानखौ गिदिर जातनि लानानै एसे फेदेरनाय रखम जादों आरो। नायनोबो मोजां जाहैयो। नोंथाङा दा बे गय आरो बोरमानि जि आबाद, बे मावनानै सोलिगासिनो आरोना? बिदि मावनानै सोलिगासिनो। न'खरा मोजाङै सोलियो? न'खरा मोजाङै सोलियो आरो फंबायफोरखौ एसे अनसुंथाइ होनाय रखम जाहैयो।